borom gonang je namita madam bonobo bini asok thaya asokmani bagai ang bono haito khaya sunan mai koina bini lagalaga chini 5 sapajak titi edcem borom gonang je dalirian bonobo bini asok thaya sunan mai koina bini lagalaga chini yang chini Jini laga-laga sini Maharaj. Jini laga-laga sini ada Bahai Sapana Yensa. Jini aglo nam somai sini Yang madam daliri anga nam soy la somai. Ini sini madam lama. Menurut kena. Ini burung ganang ko jini Madam MP orang sini orang Bahai kasu pajak boleh loge Maharaj sini orang kasu pajak boleh kerana sini ये मैडम डोली रिया और तो को sini loge oh amsai ni sini बोरम गणक जो MLA मैडम और तो को sini DC chairman vice chairman ताई social workers जतो ओकरा सकरा आमसाइने जरो जतो फाइ मानजा फाइनाय दाखो बुखो अनि माफानि समान जतना पाइपलाया हामबाय ताइ खुलुमका नरकरो जरा रुइ फाइमानि बागै गोबांमा समय रबनो नरकम नायसलाय तंखा अबरे बाय पाइपलाया हामबाय जिनि मैडम बोजे फाइनानि मुजुबानि जिनि एमपी आगे न बस हाइरे खासे बो एरिया में थाना है मैंने आए न शहर इलाका को थांगे न पार बिसिंग को जैसा से नि समस्या कले तो नहीं रोनी रूट ओंखा बा दोई रोनी ओंखा महाई ताको फ्लड दी टाइम हो कोई मा सेकांग न वाटी न बर फाई और ने कबंग मा चिनी खोटे ओंगा क्या नौरक तैकुलई थांगा महाई नगो तंगलिया स्कूल नो माथांका सिनि कबामा ओरनि सामखाय तने रक ब्लक चेयरमैन वाइस चेयरमैन और भाई सिनि ओरनि सोशल एक्टिविस्ट तने रक जतनो हेल्प खाइबिका जे ओमहाय बर्निंग इश्यूज ओरनो खनाविनो बगो और फाइनाली जे दर बाय मालायनि दर बाय कक सालायनि आगरतला बेमा 150 किलोमीटर नि कबां पहिला थागा हातिमाथा ओबरियागलो और इके ताबो नरक बाय मालाय नौनि समस्यानो खोनानानै फाइनै सालो समस्यानो बाहायके समाधान खैनै गोबांमा बर गोबांमा कक सानायनो समय तो तिनि साके खोनाब माया किसाजों माव मानाय सिनै जरा नागौ अमहाय जागा फाइ नगै सियैनो तामो समस्या फ्यूचर भविष्यराव फाइनै सालो नौनि काहामनि बाय तामो सामु खायमान लामा अंथुं तयंथुं नौ बावहाय जे परे तंनाय गोबांमा अरनि जारेनो दं परे तंनाय ताबो फरेस्ट एमहाय फिशरीज एग्रीकल्चर अमाके परे तंनाय दं बावनबो बाहायके काहाम लामा फुलुगै माननाय बाहायके जुबाय माननाय जेवरनि आरमै जानाय दंबुनि आरमै संसार चालुगै तंनाय जारेनो फरमानि बागै नुखुम चलायनायनि बागै अमरनबो फ्यूचराव तामो लामा फुलुगै माननाय तामो काहाम खायमाननाय अमरनो सिनेनि बागैनो और जागा फायो ननो बेलेके हामबाय पसंद सानाय थैंक यू मैडम फॉर कमिंग जतनो हामबाय माने ताक सुजरानो मं समाजायाखौ एंखाय तिनि एमन बो पुला मियानि हठात खये मियानो बनो जनो खबरिका जे चिनि रायमा बिलियो फाये नरक बाय फ्लड एफेक्टेड एरिया थांगे मालेने हिने आं वानसुमानि जे नरक नो आसो बरो गोबां माखे नरक नो माने हिने आं थाकाया किन्तु तिनि नरक नो आसो नायथक माखे नरक जे चिनि कक नारुंमानि के चिनि लेदारनि कक नारुंमानि प्लस एमपी मैडम नो नरक माने हिने आसो गोबां माखे बरो फायमानि आं बेलाके अमनो खातं थगो तमके जों अमनो चिनि आसर हासालमानि बो चिनि सुबिदा असुबिदा जों पहिला लोकसभा इलेक्शन फ्रु जों गोबां मा बरक चिनि जारा लकेल्स नि विभिन्न पार्टी निफाना अंथं
जों MP madam no keplai khaina hine जों busu kosto khaileka aboni bisingo phano जों bono সময় মতে কম সময়ে bono tu malia aprubo जों norok bai malai na bagai bobo onek chesta najak কিন্তু bini শারীরিক শরীর চায়ানি বাগে bo phaimaliya ke thangnai flood affected সময়ও bo tui lomphrubo bo phaina onek দুই বার চেষ্টা খাইজা landslide lama hamian bagai phaimaya কিন্তু মিয়া হঠাৎ কে বসাকা আং সবসময় রাইমাবলি থাংনাই হিনে প্রোগ্রাম খাইকানকে থাংমাইয়া আং নোট খানালাই যে কেবল থাংনাই নরক যতই মালাইনাই হিনে হাইনি বাগে তাকতে বুখুকসং চিনি এমপি ম্যাডাম নি বাগে जों बजों आसु खा मुइतो खाये सिगांनि सिमाव फायनाय हिन दंमाने तबो तिनि बनमान खासिनि अर राइमाबलियाव हाइनि बागे जों याफा कत के गयसा जों तेजा खरब लायके बेलायके हामनाय नायदि जों बनो जों गप्लाय खाय रहका ओ गप्लाय खाय माने बाहाय के जिनि बागे ताम खायनाय बो जों बनो जिनि सुबिदा असुबिदा साथाय हायनि बागे जि तिनिओ जिनि एलाका नायनानि जिनि एलाकाओ तामनां आबो जों सुदु खुब बाय साय जों थाङै सायका किन्तु बिनि मकल बाय थांदोंमा हायतो अंगिया हायनि बागे जि बो नायना हिने बास्टप बिनि सागबाय बो फायो हानि बागे जों गोबांमा कक सालायखित उलफना सायमाने बिसेस खायै बिनि कक से जों इम्पोर्टेन्ट कक थाइसाबनो बजों सानाय आबनो जों इम्पोर्टेन्ट ना दरकार हानि बागे आं बिसे कक लग नेना थांगैया बो नरंनि सुबिदा असुबिदा बो सोंनाय हानि बागे नरं नबो जों जरारि थाय हानि बागे कक बिसे लग लिया असना